खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। भारतीय किसान उदिन का महत एमजिनरेगानिफ्राय हाजिरा आरो घरुवा गामियाव अंगनाबादि न' लुनाय बेखेवनाय मोननानै गोजोननाय मोननाय फोरमायदों बिथां राकेश ब्रह्म। बिथाङा बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय मायनावफुरि गामियाव दुरबालि बर' नखर इन्जुर जावनानै गोबां माल-माथा खावनानै लाङो। नाथाय सिखावआ खारखोमाब्लाबो खारखोमानो हायाखिसै मानोना सिखावनि एनड्रइड मबाइलानो गामसा थफ्लानिफ्राय गनानै खावजानाय नखराव थालांबाय आरो बेयावनो सिखावनि सातजार्लाया जानांबाय। मोनथिनाय लेखा सिखावनि जाहैबाय गामि सेरनि मासबारि गामिनि खार'बि बर'। दायो सिखावखौ हमनो मोननाय मायनावफुरि रायजो-राजाफोरा नायबिजिरगासिनो दं। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया भेरगाव बियाबनि पलिसम पथला भिसिडिसि सनाजुलि आरो भिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखरफोरखौ नायगिदिंफैदों। बिथाङा फोरमायनाय बायदि जेसेबां बिटिआरआव गोरिब नखरफोर दं बे नखरफोरानो माबा मोनसे खामानि मावनानै जानो हानाय राहा बानायनानै होगोन होननानै खोथा होयो। चिरां जिल्ला हाग्रा मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि गोबां नखरनि न'-बांजों लोगोसे गोबां सम्पथिबो खहा जादों। तामुलपुर गोजौ फरायसालियाव एस. टि. हिनजावसा हस्टेल लुफुंनाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय बि. टि. सि. नि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'। बिथाङा पि. जि. ए. सि. बि. एम. नि थामहिनबा पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि अफ बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि कनभेनसन चिफ गारज मोसाहारि। बिथाङा थांनाय 12 आगस्ट खालाराव आसाम प्रदेश कंग्रेस दोलआव जइन जाहैबाय। लोगोसे बिथांजों सा 17 सोद्रोमाबो आसाम कंग्रेस दोलआव जइन जाहैबाय होननानै खौरां मोन्नाय जादों।